देग्लाय बिरगोस्रि हारिमु आफादनि रुफाथि फोरबो नैबे समाव जोङो बे रुफाथि फोरबोखौ मोजाङै मोजां फालिनो थाखाय बिनि बानजाय आफाद आरो बिरगोस्रि हारिमु आफाद लोगो नांनानै मोनसे मावखुलि बेखेवदों मावखुलि लानाय जादों बेखौ आङो आनुষ্ঠাनिक बेखेवफैदों। देग्लायनि रुफाथि फोरबो बिरगोस्रिनि मोजाङै मोजां जालांगोन होनना जों आसा लाखिदों। गरिस्वर टाउनशिपआव बर'नि बेयो मोनसे मख'जाथाव हाबाफारि। जोङो गावखौनो दुगानाय मोनो, मानो होनबा जोङो सिगांनि समाव गरिस्वर टाउनाव बर'नि बेबादि अनुस्थान फाथिनो जों हायाखैमोन। जि समनिफ्राय बिरगोस्रि गायसननानै बे फालिनाय जादों, एखेबारे टाउनखौ दखल खालामनानै बर'फ्रा मोनसे बेबादि हारिमुनि गुबुन गुबुन हाबाफारिफोर लानाय, बियो जोंनि थाखाय बर'फोरनि थाखाय आरो गरिस्वर ओनसोलनि जोबोद माने दुगाथाव बाथ्रा। जोङो बिरगोस्रियाव बोसोरफ्रामबो फैयो, बिराद मोजां नाङो हाबाफारिफोरखौ। देग्लाय आरो साबसिन जासिगोन रुफाथि फोरबो हिसाबै। आरो नैबे जेराव जोङो फोरबोखौ फालिनो लादों, बियो बिराद मोजां जागोन होननानै आङो आसा लाखिदों। जिहेतु बाव जोङो पार्क बानायबाय थादों, बाव मोनसे मोजाङै साजायोबा बियो देग्लायनि रुफाथि फोरबो फालिनाया जोबोद मोजां जागोन आरो। दिनै गरेस्वराव बिरगोस्रि हारिमु आफादनि रुफालि मायथाइ फालिनायनि जि माने मावखुलि बेखेवनाय, बे बेखेवनायाव हाबाफारियाव मानगोनां जोंनि बिटिसिनि EM महेस्वर बसुमतारिया जोंनि बे मावखुलिखौ बेखेवना होबाय। बिथांनिसिमबो साबायखर थाबाय। देग्लाय जोंहा रुफालि मायथाइ बिरगोस्रि हारिमु आफादा बे रुफालि मायथाइयाव माने जिरायलायनानै बयजोंबो रायज्लायनानै माने रां रुफा रायजोनिफ्राय एसे डनेसन बिनो थाखाय माने जिरायनो थाखाय जोङो मोनसे मावखुलि लादों। दिनै बेखौ जों बेखेवबाय। गासैबो रायजो राजाखौ गुरैयै खावलायनाय जायो जे बे रुफालि मायथाइयाव माने गासैबो माने सहयोग खालामो, माने हेफाजाब खालामो रुफालि मेथाइखौ मोजां खालामनो थाखाय। थांनाय बारफोरावबो बिरगोस्रि हारिमु आफादा मोजाङै माने प्रग्राम जाबोदोंमोन। देग्लाय बेनिख्रुइ बांसिननिफ्राय बांसिन रुफालि मेथाइ माने फालिनो थाखाय माने रंजानो थाखाय जों गासैबो थियारि खालामबाय। दा जोंहा थाखा फैसानि बाथ्रा दं। बे थाखा फैसानि बाथ्रायाव आं बुंखाबाय जे रायजो राजानिफ्राय जोङो एसे जोङो डनेसन बिसायनांगोन, गासैबो सहयोग खालामनांगोन आरो रायजो राजाखौ बे रुफालि मायथाइयाव गासैखौबो बाहागो लानो थाखाय आङो गुरै खावलायनाय थाबाय। हारिमु आफादनि दैदेननायावहा रुफाथि मायथाइ बैसागु फोरबो फालिनो जों खुंगासिनो दङ आरो बे बिथिङाव जोङो बानजाय आफाद मोनसे गोख्रोङै दानानै होदों। आफादगिरि महरै जोंनिया धनन्जय बसुमतारि, नेहाथारि खदा बर', बिसोरनि दैदेननायावहा बिरगोस्रि हारिमु आफादनि रुफाथि मायथाइ, बे रुफाथि मायथाइया गाजा गोमजायै खुंजागोन होननानै जों आसाबादिजों मिजिंथिदों। आरो बेवहाय जोंनि बे हालामनि जेसेबांनाखि रायजो राजाफोर दङ, बिथांमोननि जोङो हेफाजाब नागिरगोन आरो बिथांमोना हेफाजाब होगोन होननानै जों मिजिंथिदों। बयबो मिथिगौ जे बिरगोस्रि हारिमु आफादा जोंनि बे खाथि खालानि बर' रायजोफोरनि गेजेराव मोनसे खौसेथियै लाखिनायनि बिथिङाव खामानि मावबोगासिनो दङ आरो इयुनावबो बेखौ गोख्रोङै मावलांनो हागोन होननानै मिजिंथिदों। बे फैगोन दाननि सानथामनि हाबाफारि, बे सानथामनि हाबाफारियावहा जोङो बायदिसिना हारिमु बादायलायनायनि लोगोसे हारिमु दिन्थिनाय आरो लोगोसे जोंनि हानजा सुरनानै जोंनि हारिमुखौ दिन्थिनाय हाबाफारिनि गेजेरजों जोङो बयबो रायजो राजानि सिगाङाव जोंनि जायनाखि बर'नि हारिमु, बे हारिमुखौ दिन्थिनो थाखाय जों नाजागोन आसा मिजिंथिदों। बयबो जोंनि रायजोफ्रा फैनानैहा बेयाव बाहागो लागोन आरो जोंनि हाबाफारिखौ मोनफ्रोमबो हाबाफारिखौ जाफुंसार होनायाव बयबो हेफाजाब होगोन बेखौनो मिजिंथिदों। आरो बे बिथिङाव जोंनि बानजाय आफादा गोख्रोङै खामानिफोरखौ मावलांगोन होननानै आसा फारिदों आरो आं इयुनावहा जोंनि थाखा फैसानि खौरां दोङो बा थाखा फैसा खांनायनि खौरां दोङो। बे बिथिङावबो जाहाथे जोंनि रायजोफ्रा जोंनो हेफाजाब होयो। बेनिफ्राय गुबुन गुबुन जेनोखि जोंनि
जायनाखि माबानाय सिरिबां बे सिरिबांखौ रैखा खालामनायनि बिथिङावबो जोंनि रायजो राजाफ्रा हेफाजाब होगोन बेखौनो बेखिनिखौनो बुंबाय आरो मा मा बिथोराव जोंनिया गेलेनायबो थागोन गेलेनायनि बादायनाय थागोन बिदिनो मोसानायनि बादायनाय थागोन आरो रोजाबनायनिबो बादायनाय थागोन लोगोसे जोंनि जेनाखि हारिमु बा हानजा सुरनाय बे हानजा सुरनाय हाबाफारिया थागोन आरो जोङो गुबुन गुबुन जायनाखि खनगिरि बे खनगिरिफोरखौ हांख्रायनानै लाबोनाय जागोन आरो बिदि इलिसा बर'खौ जोङो जोंना कनफार्म जानो फैगोन बे आरो बिनि बादैबो निकिताजों जगाजग खालामदों गुबुनजोंबो जों जगाजग खालामदों दासिमबो जोंना कनफार्म जायाखै आरो बे हिसाबैहाय जोङो माबायावहा साननैयाव जोङो गुबुन जायगानिफ्राय हांख्रायनानै लाबोनाय जायनाखि खनगिरिफोरनि द्वारा हारिमु आफादखौ खुंनो लादों हारिमुआव जायनाखि बिलिफां बे बिलिफांखौ खुंनो लादों आरो लोगोसे गुबुन गुबुन सानफोरावहा जोंनि खाथि खालानि जेसेबांनाखि खनगिरिफोर दङ मोसागिरिफोर दङ बिसोरखौ लिंना लाबोनानैहा बेयावहा बाहागो लानायनि खाबु होगोन आरो जों